नै दिनै प्लास्टिक वायारनि आखाइ हेबनो नागिरदों आरो नायदो गोजाजोंहाय गोमोजों लादों नायदो माबायदि नुलाङो थानायखौ नायलांदो दायो केमेरा एसे फुरलाला नुबाय बारा मोजां नुवासै फुरलाला नुबाय केमेराया बारा मोजां नुवासै न' सिङाव हेबनायमोन ना न' सिङाव लानाय जाबाय सोबाय नै बै मोनसेनि बायदिनो बियो एखे मडेल जाहैबाय सोनायफ्रा गासिबो सोनानै सिङावहाय दायो सोखांबाय नै